सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ आं नोंथांनि गारिनि आरसिखौ माबोरै डाउनलड खालामो एबा मबाइलाव माबोरै लायो बेखौनो बानायनानै देखायगोन डाउनलड खालामनानै एबा अनलाइन इनस्टल खालामनानै। हमनानै ला नोंथांनो गारिया गंसेल' नाथाय न'खरनि सानै साथाम मानसिया सालायो। फिजिकेल आरसिखौ मालाबा सोरनावबा थायो, मालाबा सोरबा बहाबा थांबा लांस्लाबनो हाया, बावलाङो। अब्ला नोंथाङा मा खालामगोन, नैबेखौ डाउनलड खालामनानै लाखायोबा एबा इमारजेन्सि डाउनलड खालामबाबो जागोन। अब्ला नोंथाङा बेखौ देखायबानो बेखौ फिजिकेल आरसि बायदि मानिखायो आरो बेयो एप्सआनो गभार्नमेन्टनिनोखा। आरो नोंथाङा आरसिया न'आव थानानै जुदि नोंथाङा बावनानै न'आव गालांफ्लाङोबा आरो बहाबा थांनायाव जुदि आरसिनि गोनांथि जाथारदोंबा अब्ला बेखौ नों देखायनो हागोन एबा नों डाउनलड खालामनानै लानो हागोन। नङाबा सोरबा न'नि मानसिफोरनोबो शेयार खालामनो हागोन, लोगो दोगोफोरनो शेयार खालामनो हागोन, जायजों गोसो बेजोंनो। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेननोसै। आं स्टार्ट खालामनोसै। सिगाङाव आं डाटाखौ अन खालामना लानोसै, ओमफ्राय बिनि उनाव आं एप्सखौ खेवनोसै। बे एप्सनि नामा डिजिलकार, बेयो गभार्नमेन्टनि एप्सखा, गभार्नमेन्टनिफ्राय बानायना होखानाय। फार्स्ट टाइम अपेन खालामब्ला बेबायदि श' जागोन। ओमफ्राय लेंगुवेज सेलेक्ट खालामनांगौ। फार्स्ट टाइम आं इंलिसावनो थाना होबाय, इंलिसखौ कन्टिनिउ होबाय आङो। ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट होबाय, आरोबाव नेक्स्ट होबाय, ओमफ्राय लेट्स ग' होबाय। होमबा बेबायदि श' जाबाय। ओमफ्राय नैबे गेट स्टार्टेडआव होबाय। जेब्लानाखि नोंथाङा फार्स्ट टाइम एकाउन्ट खालायो होमबा नैबे क्रिएटआव सेरनांगौ। नाथाय जुदि नोंथाङा एकाउन्ट दंखायो होमबा साइन इन खालामबानो जागोन। आं जायफोरना गैया बिथांमोननि थाखाय खालामनानै देखायनोसै एसे। क्रिएट एकाउन्टआव होबाय। नै बेबायदि श' जागोन। गोजौआवहाय आधार कार्डआव मा नाम नोंनिया बेखौ होदो। बिनि उनाव नैबाव डेट अफ बार्थ होदो, आधार कार्डनि बायदिनो नै आधार कार्डआव जेरै दं डेट अफ बार्थ बेखौ होदो। ओमफ्राय मेल फिमेल सेलेक्ट खालामदो, मबाइल नाम्बार होदो, ओमफ्राय 6 डिजिटनि मोनसे पिन बानायनानै ला नों गोसोआव थानाय बायदि। ओमफ्राय इमेल आइडि मोनसे होदो, ओमफ्राय आधार नाम्बारखौ नैबाव होदो। आंना दंखायो बेनिखायनो आं साइन इन खालामसै। आं गोजौआव आधार नाम्बार होबाय, ओमफ्राय गाहायावबो पिनखौ होबाय, 6 डिजिटनि पिन, ओमफ्राय बेखौ साइन इन होनोसै। अब्लानो बेबायदि श' जागोन। ओमफ्राय नों जोंना आरसि गोबां डकुमेन्टस दं बेवहाय। आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड आरो नै माबा क्लास 10नि मार्कशिट, क्लास 11नि मार्कशिट, ड्राइभिं लाइसेन्स, रेशन कार्ड, इनकाम सार्टिफिकेट, बेफोर गासैबो दोनजायो। आं दिनै माबाखौ खालामनानै देखायगोन, आरसिखौ। होमबा नैबाव सार्चआव सेरबाय, ओमफ्राय नैबाव भिकेल्स होबानो ओंखारसिगोन। नैबावबो ओंखारखायो नै रेजिस्ट्रेसन अफ भिकेल्स, नैबे गाहायाव ओंखारखाबाय अल स्टेट। बेखौ सिलेक्ट खालामनोसै आङो, आरसिनि नालाय। गोजौआव आंनि एकाउन्टनिफ्राय आधार कार्डनिफ्राय एकाउन्ट कार्ड नालाय आधार कार्डनि नामखौनो लाखाबाय। ओमफ्राय नैबाव रेजिस्ट्रेसन नाम्बार होनांगौ गारिनि। ओमफ्राय नैबाव चेसिस नाम्बार होनांगौ। दाना नै गोजौआव आंनि नाम खारखादों, आधार कार्डनिफ्राय लाखादों। ओमफ्राय बेयाव गारि नाम्बार होबाय, रेजिस्ट्रेसन नाम्बार गारिनि। ओमफ्राय नैबाव चेसिस नाम्बार होबाय। ओमफ्राय दाना नैबाव टिक मार्क जाखायो हारसिङैनो। ओमफ्राय नैबाव गेट डकुमेन्ट्सआव होबाय। ओमफ्राय नै माबा जाबाय, फेटसिं जाबाय। दा डाउनलड जानोसै बियो। ओमफ्राय जाबायबो नै जाबाय। नैबाव रेजिस्ट्रेसन भिकेल्सआव होबानो ओंखारबाय। नै गासैबो ओंखारजोब्बाय, भिकेल रेजिस्ट्रेसन। ओमफ्राय बेखौ लोगो दोगोनो शेयार खालामगोन। नैबाव शेयार बटन दंखायो नै, बे शेयाराव सेरबानो ओंखारगोन। नै नों वाट्सएप, फेसबुक जेरावबो शेयार खालामनो हागोन, लोगोफोरनो मेसेजावबो हरनो हागोन। नों न'आव थानानैबो सोरनोबा न'नि मानसिफोरनो बिहरदोंबा हागु थाबनो सोना हरनो हागोन। दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना रोंबायानो जानांगौ।
भेहिकेलनि रेजिस्ट्रेसनखौ बोरै खालामो एबा आरसिखौ बोरै डाउनलड खालामनानै दोनो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।